नैबे फालिथाया जेनेबा इन्डिपेन्डेन्समेन्ट जानायनि सिगां बा दायो बिनि फालिथायनि फारागथि बा दिनैनि माने फालिथायनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो? जों NDFB थानाय समाव जोङो जोंनि मार्टियार्स टम्बो जोङो लुखांदोंमोन मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सनाय डिजिगनेटेड केम्पनि सिङाव जोङो मार्टियार्स टम्बो जोङो लुखांदोंमोन। नाथाय दुर्भाग्यजनक दिनैनि सानाव जोङो नैबे मार्टियार्स टम्बनि खाथियाव थांनानै जोङो मुंख्लंफोरखौ गोसोखांनो मोनाखै। दिनै आसाम सरकारा बेखौ राजत्व खालामनानै दोनदों। आङो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायगोन जिहेतु जों NDFBआ थै गोलोमदैजों सोरजिनाय जि मार्टियार्स टम्ब बेखौ जों एक्स NDFBफोरनो हगारनानै होनाया मोजां। आरो दिनैनि तारिखाव जों जे मार्टियार्स डे सेलेब्रेसन खालामदों बेखौ जोङो एक्स जानानैबो लोगोसे मोनफ्रोमबो NDFBनि गावस्रानानै थानाय हान्जाफोरखौ लाफानानै गिबिसिन मुंख्लं जानाय बि बाम्बुरगोरा सार बिथांनि न'खराव जोङो दिनैनि हाबाफारिखौ जोङो लानो गोनां जादों। जोंहा पार्मानेन्ट मोनसे मार्टियार्स टम्ब थासेयावबो जों बे मार्टियार्स टम्बआव बिबार मोनसे बा केन्डेल मोनसे जोङो सावनो मोनाखै। बेखौ जोङो दुखु फोरमायगोन आसाम सरकार आरो भारत सरकारनि खाथियाव। आरो जोङो NDFB थानाय समाव जोङो जोंनि रौनिया हान्जाफोरदों उइथ इउनिफर्म आरो जोंनि फ्लेगखौ हाफ मास्ट खालामनानै जोङो जोंनि दिनैनि हाबाफारिखौ आवगायजेननो हायोमोन। नाथाय NDFBआ डिसबेन्ड जालांबाय। थांनाय जानुवारि 27 तारिखाव जि BTR सुक्ति खालामबाय बिनि गेजेरजों जि डिसबेन्ड जालांबाय। थेवबो जोङो बिथांमोनखौ बावाखै। जेब्लासिम बर' हारिया थांनानै थागोन अब्लासिम NDFBनि बिर जोहोलाव मुंख्लं जालांनाय बिर जोहोलावफोरखौ जेन बर' रायजो राजाफ्रा गोसोखांगोन। रायजो राजानिसिम आं बेखौनो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि NDFB आरो एबसु UBPOनि जिथुनिखि गोरोबथा BTR गोरोबथा बेनि नोंथांमोननि जिथुनिखि एकर्ड बे एकर्डखौ NDFBनि गिबि मुंख्लं बि बाम्बुरगोरानि बिदाया माने गनायाखै, गोजोननाय गैया, माने बर' हारिखौ बेजों माने सेफटि एन्ड सिकिउरिटि खालामनो हाया। मा बुङो नोंथाङा बेयाव? थोंजोङै बुंनो थाङोब्ला NDFBआ 34 बोसोर जिबायदि बावसोमदोंमोन, नांसोमदोंमोन, सेक्रिफाइस खालामदोंमोन बेखौ बिजिरोब्ला जोङो BTRआव आसुगुर बिजौसेनिबो मोनाखै। बेयो सैथो बाथ्रा। मानो होनना बुङोब्ला बि बाम्बुरगोरा बेजों लोगोसे फारियै जेसेबां मुंख्लं जाबाय बिथांमोना बबेबा इउनिभार्सिटि फ्लाइअभार बबेबा मोनसे ITI गायसननायनि थाखाय मुंख्लं जायाखैमोन। थेवबाबो जोंखौ लामा ससेयाव बबेबा मोनसे हान्जाया आन्दाय होनायनि जाहोनाव जोंखौ फाव फान्दायनानै बुरखायनायनि जाहोनाव बेफोर गासैबो जानानै थांबाय। NDFBआ खुखाबसे आरो गोदोनासे गोथौ हाखराव गब'हैनो गोनां जाबाय। थेवबो दिनै जोङो फैबाय थानाय समाव राजनितिकनि हेफाजाबजों जोङो रिभिउ खालामनानै जेन बे सुक्तिखौ जोङो मारै हायो मोजांसिनाव लाबोफिननो जोङो हास्थायगासिनो दङ। मानोना जोङो नुनो मोन्दों जिथुनिखि BTR सुक्ति बेयाव कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुसन आरो बर' जाथिया इयुन फिरिया आलादा रायजोबो बिनो मोनलिया। बेफोरखौ जोङो नोजोर बोनानै जाहाथे दायनिगिरिया जों जाया, उननि जोलैया फैबाय थानाय उननि फिरिया जाहाथे जों NDFBखौ जों दाय होआ बिनि थाखाय जोङो बेफोरखौ जोङो मोनफा मोनफा बिजिरदों। आरो फैबाय थानाय समाव कर'ना भाइरास महामारिनि गासै बेफोर समयसाफोरा जोबलाङोब्ला भारत सरकार आरो आसाम सरकारजों जोङो फिन रायज्लायफिननायनि गेजेरजों रिभिउ खालामनायनि जोङो हाबाफारिफोरखौ लालांगोन। जिथुनिखि दिनै 14 सेप्तेम्बर NDFBनि मुंख्लं सान, बे मुंख्लं सानखौ जेनेबा गोथाङै बा गोजोरै लाखिनो जाय बिथांमोना हारिनि थाखाय मुंख्लं जालांबाय बिथांमोननि आत्माखौ सिबिनो थाखाय मोनसे गोजौ मानदान्दायाव लांनो थाखाय NDFB हिसाबै उननि समाव माबायसा हाबाफारि मावलांगोन नोंथां? उननि हाबाफारियाव जोङो माब्लाबाबो बावा, जोंनि मुंख्लंफोरखौ जोङो माब्लाबाबो बावा आरो जों बिथांमोनखौ अराय सिबिलांगोन। बिथांमोननि बोसोन बायदियैनो जोङो जेसेबां हायो हारिखौ सिबिलांगोन। दिनैनि तारिखाव आङो खावलायगोन जेसेबांखिनि बुहुम बिखायाव बर' माहारिफोर दङ बेलासे समाव जाहाथे बिथांमोना मोनफा मोनफा केन्डेल गावनि लांगोनायाव सावनानै जोंनि बिर जोहोलाव मुंख्लंफोरखौ गोसोखांगोन। दिनै गोबां मानसिया बुंदों जे BTR सुक्ति खालामबाय बर'आ माबा मोनसे मोनबाय, मोनदों होनना बुङोब्ला माबा मोनसे मोनदों होनना बुङोब्ला माबा मोनसे खोमादों होनना बुङोब्लाबो बे बिर जोहोलाव मुंख्लं जालांनायफोरनि थै जिउ बावसोमनायनि गेजेरजोंसो मोनदों। जाहाथे बिथांमोनखौ मान सनमान होयो बर' रायजो राजाफोरा आरो मान सनमान होनायनि गेजेरजों
आलारि बाथि नङाब्लाबो केन्डेल गावनि लांगोनायाव जेन बिथांमोना सावो बेखौ आङो गुरैयै खावलायहरगोन। दिनैनि सानखौ लोब्बा लानानै नोंथाङा बारग' एनडिएफबि हिसाबै सारा बर' रायजो राजाखौ माबा मोनसे खावलायनो दं नामा? दिनैनि सानखौ लोब्बा लाखिनानै आं एसे सिगाङावनो बुंबाय सारा बर' रायजो राजाफ्रा जेन दिनैनि जारिमिनखौ इयुन फिरिया जेन बावगारलाङा बेनिखाय अराय सम गोसोखांनो थाखाय जेब्लायबो 14 सेप्तेम्बराव जाहाथे मोनासियाव केन्डेल मोनफा मोनफा गावनि न'खरनि लांगोनायाव सावनानै दिनो बेखौ आङो खावलायगोन। आरो जेसेबां हायो एनडिएफबिजों लोब्बा थाबोनानै नांसोमनाय बावसोमबोनाय बै मानसिफोरा जेन जोंनि इयुन फिरिनो एनडिएफबिया मामोन, मानि थाखाय सोमावसारदोंमोन, मानि थाखाय मुंख्लं जादोंमोन, मानि थाखाय जिउ बावसोमदोंमोन, जोंनि इयुन फिरिफोरनो जाहाथे बेफोर जारिमिनखौ रोखा रोखायै फोरमायलाङो बेखौ आङो जोंनि एनडिएफबिनि बिर जोहोलावफोरनि खाथिसिमबो आर'ज गाबहरनाय थाबाय।